गेलेमु गथ'फोरनो गेलेमुआरि बेसाद राननानै होदों सालाकाटि ब्लक लाइमोन UPPLआ। बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनाय आरो जौगाखांहोनायनि थांखिजों आथिखाल बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय UPPL दोलोआ बिथांखि लानाय आरो बिथोन होनाय बादियै ब्लकनि सिङाव थानाय गेलेमु गथ'फोरनो गेलेमुआरि बेसादफोर राननानै होदों सालाकाटि ब्लक लाइमोन UPPLआ। मख'जाथाव दि सालाकाटि ब्लकनि सिङाव थानाय खुरसाखाथि आरो सालाकाटि गंनै प्राइमारिनि गासै मोन 13 गेलेमु गथ'फोरनो दिनै सालाकाटि ब्लक कमिटि UPPLनि मावखुलियाव राननानै होयो। अदेबानि ब्लकनि सिङाव थानाय गासै मोन 55 गेलेमु गथ'फोरनो गेलेमुआरि बेसादफोरखौ राननानै होनाय जागोन होनना फोरमायथिदों सालाकाटि ब्लक UPPLनि आफादगिरि फुलबाग मोसाहारिया। बेनिनो दिनै बेखेवजेननाय महरै मोन 13 गेलेमु गथ'फोरनो बे गेलेमुआरि बेसादफोरखौ राननानै होनाय जायो। दिनैनि बे सालाकाटि ब्लक लाइमोन UPPLआ गेलेमु गथ'फोरनो गेलेमुआरि बेसादफोर राननानै होनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला लाइमोन UPPLनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्मआ रानजेननानै होयो। हाबाफारियावनो सालाकाटि ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि फुलबाग मोसाहारि, सालाकाटि ब्लक लाइमोन UPPLनि आफादगिरि मनमोहन हाज'वारि, नेहाथारि आइला मोसाहारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर, क'क्राझार जिल्ला UPPLनि लोगो आफादगिरि रुधिर दैमारि आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोरा बाहागो लायो। जोङो स्पर्ट्स मेटेरियल्स बेखौ राननाय हाबाफारि लाखियो सालाकाटि समस्तियाव। दा प्रमद बर' सारनि जेनोखि साननाय बियो लासै लासैनो फकासाव फैनो थांगासिनो दङ। दिनैहाय जोङो सालाकाटि ब्लकनि सिङाव थानाय मोननै प्राइमारिखौ लानानै जोङो बे राननाय हाबाफारिखौ लादों। दा मोजाङैनो मोनदों जायफोर बिथांमोना बे स्पर्ट्स मेटेरियल्सखौ मोनबाय बिथांमोना गाजा गोमजायै फैनानै बेखौ लांनो फैदों आरो लांनो फैनायजों लोगोसे बिथांमोना खोब गोजोननाय मोनदों। ओरैनो जार्सि, इजार सेट आरो हेन्ड ग्लभ आरो नेट आरो सक्स बे मोनबा आइटेमखौ राननाय जादों। मानो होनोबा जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गेलेनाय बेलायाव मोनसे सुबिदाया फैयो बेखौ नोजोर बोनानै। ओरैनो प्राइमारि लेभेलाव जोङो राननो थांदों। दा बुंनो थाङोबा गिबि लिस्ट हिसाबै फार्स्ट लिस्ट हिसाबै मोनफ्रोमबो प्राइमारिनि सिङाव मोनबा क्लाबखौ जोङो नोजोर बोग्रोदों। बेनि उनाव जोङो फारि फारि रानलांबाय थानानै होलांगोन। दिनैहाय 13टा क्लाबनो जोङो रानजेनदों गिबि हिसाबै सालाकाटि हिसाबै मोननै प्राइमारिनि सिङाव थानायखौ, आरो बे सालाकाटि सिङावनो 55टा क्लाबफोरनो जोङो रानबावनाय जागोन। गासैबो बिटिआर ओनसोलावनो रानगोन नामा? बिटिआर हालामाव 10टा जिल्ला हिसाबै दङ, माबा हिसाबै राजनिथि हिसाबै। दा बे जिल्लानि सिङाव मोनब्रै जिल्लानि सिङावबो जों रानजोबगोन आरो मोनफ्रोमबो प्राइमारियावनो मोनबा हिसाबै जोङो रानगासिनो दङ। दिनैनि जेनाखि स्पर्ट्स मेटेरियल्स राननाय बेवहाय जोङो दिनै रेजिस्टार नङैनोबो जों होनाय जादों, रेजिस्टारनोबो होनाय जादों, नन रेजिस्टार क्लाबफोरनोबो होनाय जादों। मानो होनोब्ला दिनै जोङो बे स्पर्ट्स मेटेरियल्स राननायाव जोङो खोब गोजोननायबो मोनदों। मानो होनोब्ला दिनैनि राननायाव फार्स्ट फेज राननायाव जों जाय क्लाबफोरखौ लिंहरदों बिथांमोनहा एकदम गासिबो मेम्बारफ्रानो मोनसे क्लाबाव बिदिनो 10 जन, 12 जन, 8 जन दङ। बिथांमोनहा एकदम खोब आग्रहै खोब इन्टारेस्ट लानानै स्पर्ट्सनि दिगाव दिनै बिथांमोनहा जोंनि अफिसाव फैनानै बिथांमोनहा लांफैदों। दा आं आसा खालामो जाय बिथांमोनहा बे स्पर्ट्स मेटेरियल्सखौ दिनै मोनलांबाय बिथांमोनहा गेलेनायाव निस्सय गोसो होगोन आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो जोंनि सालाकाटि ओनसोलाव बा गावबागाव ओनसोलाव निस्सय मोजां मोनसे गावनि थांनानै थानाय बिथिङाव आवगायनो हागोन आरो जोंनि समाजाव जिनाखि माखासे थासारिफ्रा बेले बेजे बेबो बे गेलेनायनि गेजेरजों निस्सय मोजां मोनसे संस्कार जागोन होननानै आं सानो। सालाकाटि ब्लकनि सिङाव मोनबेसे क्लाबफोरा मोनफुंनो थांगासिनो दं? दिनै जोङो टटेल सालाकाटि ब्लकआव 55 टटेल क्लाबनो जों होनाय जागोन। दिनै फार्स्ट फेजआव 13टाखौ जोङो राननानै होनाय जाबाय आरो उननि बेलायाव जों बेबादिनो स्टेप बाय स्टेप पर्यायक्रमै जोङो स्पर्ट्स मेटेरियल्सखौ राननानै होनाय जागोन।